Good evening, दिनै मोनसे टपिकनि सायाव रायलायगोन UPPLनि लिडार्स माने OMNC लिडार्स बिमा दाब्ले एम्बु सिथ्र मोखां दाब्ले साइसनि सायाव रायलायगोन रायजो राजाफोर बे बिना गयारि बिथाङा UPPLनि मादार अफ द UPPL पार्टी बिना गयारि एम्बु सिथ्र मोखाङा ओरैबायदि गिदिर कमिटमेन्ट होदोंमोन माने बिफोर इलेक्शन जुदि UPPL पार्टीया जुदि पावाराव फैयोब्ला जोंनि BTC आव थानाय अल BTC आव जिसिबां गोरिब गुन्द्रा दं सोर बिमाया ओंखाम मोनजादोंना मोनजायाखै सोर बायदि बिमाया न' जिनायाव उन्दुनांदों सोर बायदि बिमानि गथ' गथायफ्रा माने लेखा फरायनो मोनाखै इडुकेशन लानो मोनाखै बा सोलोंथाइ लानो मोनाखै सोलोंथाइ लानायाव गोबां प्रब्लेम जेंसिनि गेजेरजों गावनि गथ' गथायखौ लावखार दोननानै जानांदों गोबां जोंनि बर' हारिनि गेजेराव बेबायदिखौ नुनानै बिमा गयारि एम्बु सिथ्र मोखाङा माने पावाराव फैयोब्ला बयनिबो गथ' गथायखौ नायगोन होननानै समान जाजोबगोन होननानै बुंदोंमोन माने उइथिन 1 year 2 yearनि गेजेराव जोङो बयबो समान मोनथाय मोनगोन समान जाजोबगोन गोरिब गुन्द्रा रावबो थानाय नङा होननानै बुंदोंमोन बिमा गयारिया जेब्ला इलेक्शननि सिगां बर' गामि हाबनानै जाम्बा जाम्बिफोरखौ थगायनानै ओरैबायदि गिदिर कमिटमेन्ट होदोंमोन गारि गिदिर लायै गामि हाबै कमिटमेन्ट होदोंमोन न' होगोन नोंथांमोननि गथ' गथाय सोरबा जुदि सोलोंथाइ लानो हायाखैब्ला बेफोरनो सोलोंथाइ लानो थाखाय फेसिलिटिसफोर होनाय जागोन होननानै बुंदों नाथाय दिनैनि दिनाव जोंनि BTC आव जिसिबां प्रब्लेम जादों बिना गयारि बिथाङा बिनि सायाव माब्लाबा नायफेरदों माब्लाबा नायबिजिरफेरदों सोरनि फिसाफ्रा एडमिशन लानो हादों ना हायाखै बिनि सायाव नोङो बिना गयारि मालाबा नायफेरदों नायबिजिरदों दिनैनि दिनाव UPPL सरकारा आबसु अफिसाव थाग्रा बा सोरबा पार्टी अफिसाव थाग्रा UPPL आव बेफोरबायदि स्टुडेन्टफोराव दिनैनि दिनाव MLA नि स्कलारशिपखौ मोनदों बिना गयारि नोंथाङा एम्बु सिथ्र मोखां लाजिनांगौ नोङो आरो नोंथाङा ओरैबायदि गिदिर खोथा बुंदोंमोन सरकाराव फैयोब्ला जुदि आं जि कमिटमेन्ट होनाय बे खामानिखौ आङो मावनो हायाब्ला आंखौ सावहो बखि हाजासे बखि सौथुलाबायनानै गोग्लैथों होननानै नोंथाङा बुंदोंमोन नाथाय दिनैनि दिनाव नोंथांनि बिना गयारि खामानि मावनाया बबाव थांखो लाजिनांगौ नोङो बिना गयारि दाब्ले साइस एम्बु सिथ्र मोखां मोनसे खोथाखौ रोखायै बुंबावगोन रायजो राजाफोर बिना गयारिनि सायाव आं बुंगोन दिनैनि दिनाव नोंथाङा बिफोर BTC इलेक्शन गामि हाबनानै गोबां गिदिर खोथा होदोंमोन नाथाय दिनैनि दिनाव पावाराव फैनानै UPPL सरकारा मा खामानि मावदों जेबो पाब्लिकनि मोजां खामानि मावाखै आरो दिनैनि दिनाव गरिब गुन्द्राफोरा मा जादों मा जायाखै बेखौ नोङो गारि लानानै मालाबा नायफैफेरदों सिगाङावबा गारि लायै गामि हाबनानै गोदै खोथा बुंनानै इलेक्शननि थाखाय नोंथाङा खोथा बुंदोंमोन नाथाय दिनैनि दिनाव पावाराव फैनानै बिना दाब्ले एम्बु सिथ्र मोखां दिनैनि दिनाव नोङो मालाबा BTC आव पावार जानानै नोंसिनि UPPL सरकारा माने सरकार सालायनानै माब्लाबा नोङो गामि हाबदों सोरबायदि न'खरनि गथ'आ दिनैनि दिनाव आखाइ बायनानै बा आथिं बायनानै दङ सोरबायदि गथ'फ्रा दिनैनि दिनाव मोजां जि जोम गाननो हायाखै गरिब गुन्द्रानि फिसाफ्रा लेखा फरायनायाव खस्थ' जादों मादों एभ्रिथिं नोंसोरो नायजोबगोन होननानै बुंदोंमोन नाथाय दिनैनि दिनाव बिना दाब्ले एम्बु सिथ्र मोखां साइस नोंथांनि परिबर्तन सरकारा फोरो खामानि गैया नोङो बिना दाब्ले हायाबा हाया आरो नोङो बिदि दा बुंनोबो नाङामोन नाथाय नोंथांनि जि कमिटमेन्ट होनाय बिफोर इलेक्शन बिनि थाखायसो नोंथांखौ दिनै क्रिटिसाइज खालामनांगौ जादों बखिनांगौ जादों जाम्बा जाम्बिफोरजों मालाबाबो प्ले दा खालाम डाइरेक्ट खोथाखा बियो बुजिबाय मावनो हायाबा हाया बेबायदि कमिटमेन्टबो होनो नाङामोन नोंसोरो बिना दाब्ले दिनैनि दिनाव गामि हाबनानै नाय सोरनि न'आव मोनजादों मोनजायाखै सोरनि न'आ गब्लं सोरनि न'आ थिं होनो हायाखै सोरनि गथ' गथायफ्रा गाननाय जोमनाय फावथेन खलम बायनो हायाखै गामि हाबनानै राननानै होलाय दङब्ला उइथिन 1 yearनि बारबाय उइथिन 1 yearआवनो नोंसिनि UPPL सरकारा बुंदोंमोन पावाराव फैनोल' होग्रो अब्लानो बयनोबो डिस्ट्रिबिउसन खालामनानै होजोबगोन होननानै बुंदोंमोन नाथाय फोरो दिनैनि दिनाव बिना गयारि लाजिनांगौ नोङो उन्दुनानै था